खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि रिजाल्ट फेब्रुवारि 2025 होगोन हिमन्त बिश्व शर्मा। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 27 अक्ट'बर खालि फोसावदों दि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन एडिआरइनि फिथायखौ फेब्रुवारि 2025 मायथाइसिम फोसावनाय जागोन। रबिबाराव रायजो केबिनेट जथुमनि उनाव खुंजानाय मोनसे खौरां बिबुंसारनि समाव बे बाथ्राखौ फोसावनाय नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया 10 मेआव जाफुंसार बिनायसाफोरनो थिसनथाइ लाइजाम राननायनि सरकारनि सानथांखिखौबो फोरमायो, जायजों रोजा रोजा सुबुंफोरा गुबुन गुबुन बिफानफोराव रायजोनि खामानि मावग्रा हान्जायाव हाबनो थाखाय जौसां गायसनदोंमोन। 42 सोरखारि बिफानफोराव 5023 लांदां मासिफोरखौ आबुं खालामनायनि थांखिजों आसाम थोंजों थिसनथाइ आनजादाव मख'जाथाव भट होनाय नुनो मोन्दों। गासै 13,19,132 बिनायसाफोरा ग्रेड 4 मासिनि थाखाय आर'जलाइ होदोंमोन, जाय रायजो सोरखारनि मासिफोरनि थाखाय गोबां बादायलायनायखौ दिन्थियो। फिथायफोरनि फैबाय थानाय फोसावनाय आरो 35,000 बिनायसाफोरनि थिसनथाइया आसामनि सोरखारि सेक्टरनि साख्रिनि नुथायाव थोजासे गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादों, जाय साख्रि नागिरग्राफोरनो जोबोद गोनांथार थुलुंगा होगोन। नैथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव एडिआरइ बिनायसानि जिउ खहा। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम डिब्रुगड़ जिल्लानि ठाकुरबारिनि खाथियाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव रबिबाराव आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइनि सासे बिनायसाया जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला थैनाय सेंग्रानि सिनायथिखौ थिंखंनि थागिरि मिलन गगৈ होनना मिथिनाय जादों। बिथाङा मैया एडिआरइ ग्रेड 4 मासिनि थाखाय नुजाथिनो थाखाय डिब्रुगड़आव फैदोंमोन, बबेखानि बिथाङा आनजाद मिरुसिम थांनाय समाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। फाहामथायनि थाखाय थाबैनो आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थांनायनि उनावबो गगैखौ देहा फाहामगिरिफोरा थैबाय होनना फोसावदोंमोन। थामथि खौराङाव दङ मणिपुराव सा 3 उदखारि हमजादों, गोबां बिबांनि हाथियार जब्द। मणिपुराव रैखाथि गोहोआ होबथाजानाय बिग्रायारि हान्जाफोरजों सोमोन्दो थानाय सा 3 उदखारिफोरखौ हमदोंमोन आरो रायजोआव बावैसो सिगां अपारेशननि समाव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। टेंनौपाल जिल्लायाव होबथाजानाय पिपल्स लिबारेशन आर्मी (PLA) नि सानै सोद्रोमाफोरखौ 26 अक्ट'बर सनिबारखालि सीमा खुन्थिया नम्बर 87 नि खाथियाव हमनाय जादोंमोन। 21 बोसोर बैसोनि निंगमबाम प्रिय सिंह आरो 21 बोसोर बैसोनि साइखम देवजीत सिंह मुंनि केडारफोरखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय पलेल पुलिस थानायाव गथायना होनाय जाबाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ लुथुमारि बाजाराव अर खामनानै गंनै गलाया सेवहांगार। सनिबारनि मोनायाव कुसुवानि लुथुमारि हाथायाव गिख्रंथाव अर खामो। हाथाइनि गेजेराव थानाय गंनै गलाया अरजों आबुङै खामजोबदोंमोन आरो गंसे गेलामालनि गलानि माखासे बेसादफोरा खामजोबदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला मोनायाव मोब्लिब गोहोआ सर्ट सार्किटनि जाहोनाव अर नांदोंमोन। बे समावनो अर खोमोरग्रा हान्जाया 1 घन्टा खावसे उन जानानै जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। नाथाय जायगानि सुबुंफोरनि नाजानायाव बिसोरो अरखौ खोमोरनो हादोंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि जाथायनि उनाव सुबुंफोरा कुसुवा पुलिस थानायाव अर खोमोरग्रा गारिफोरखौ दोनथुमनो दाबि खालामदों। बाथि खौराङाव दङ लामडिं जंक्शनआव 9 mm पिस्तलजों लोगोसे लाइमोनफोरखौ हमदों। लामडिं रेलवे पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। लामडिं जंक्शनआव पिस्तलजों लोगोसे लाइमोनखौ खानाय जादों। हरनि समाव रेलवे पुलिसआ नामनिमुवायाव 15604 लिडु एक्सप्रेसआव सिग्रोमदोंमोन आरो गंसे 9 mm पिस्तलजों लोगोसे मोनबा गुलि जब्द खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय सानै फालांगिरिखौबो खादों। खौरांनि बायदियैब्ला सानै सिखाव फालांगिरिफोरा जब्द खालामनाय पिस्तलखौ डिमापुरनिफ्राय गुवाहाटीसिम लांनो थांखि लादोंमोन।
हमजानाय सिखाव फालांगिफोरनि गेजेराव सासेखौ हराघाटनि सुदीप मालाकार आरो गुबुन सासेया नागालेन्डनि रिसुमला होनना सिनायथि होदों। बेखौ गोसोखांनो गोनांदि सानैबो जगायग्राया गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 9mm पिस्तलखौ सासे सुबुंनो गनायथि सानथांखि खालामदोंमोन। बे अपारेशनखौ रेलवे पुलिसनि बिबानगिरि भुपेन कलिताया दैदेनदोंमोन। 6थि खौराङाव दङ एडिआरि आनजाद मिरुआव बिनानावखौ दोनना लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा, लोगोआ गोब्राब जोखोम। मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव साइगावनि आलेकजारिनि सासे सेंग्रा कौशिक दासआ खोला कामरुपनि मिर्जानि मोनसे आनजाद मिरुआव गावनि बिनानावखौ दोनना फैनानै जिउ खोमायो। दासआ गावनि बिनानावजों मिर्जा मिरुआव 4थि थाखोनि एडिआरि आनजादनि थाखाय थांफादोंमोन आरो बिथांजोनि रैखाथियै सौफैनायखौ रोखा खालामखांनायनि उनाव सासे लोगोजों खाथियाव जानो ओंखारलांदोंमोन। जानायनि थाखाय खाथिनि जायगायाव थांबाय थानाय समाव दास आरो बिथांनि लोगोआ आनजाद हलनि साखाथियाव गंसे कन्टेनार गारिजों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव बिसोरनि स्कुटि रेबथुमनाय नम्बर AS25K7516 आरो गंसे कन्टेनार गारि रेबथुमनाय नम्बर AS25FC5563 दंमोन। दुखुनांथावै बे जाथायाव कौशिक दासआ जिउ खोमायो, जेराव बिथांनि लोगोआ जोखोम जायो। दासनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव दैथायहरनाय जाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।